Mimi, kau tik kau, nama jadna mana barco na. Hey guys, welcome back to my YouTube channel. M.B Gaorema blog logo first. So guys, bore jong thang mana. Asa kalam na kasi butikin na dong, ang butikin dong. Ang hybrid video ko ang continue laban na siya kaya na dasan na siya. Idina ino dong isang busy book kaya mana nakal san na siya kintu internship ni takay thang bay thang na gang sadang mana college ni pa exam sem na no internship thang nang ganalay. Ang daw ino dong toy no foy dang bay. Jimmy, baby, Jimmy, hoy. Awtar no kami thai munjana kai munjaya batai ji bara khabai thai fैग्रा मोना दासो मोनफैखादों आं दसे ओमफ्राय बे फोथाराव ओंखारलांनि आरोना दसे जोंहाना माइयाबो मोनबाय नालाय जों माइ बारिखै एसे थांनि आं नायहैनि खावसे हाबायानो खावसे दंबावो आरो स' नायलांबाय थाबानो जाबाय अखानो अखा नै लामायाव दै जालायबाय जोंहाना नै Baru makan sama dengan tempat di mana nih? Sana apa? Cime? Wuih, mana kita ini aman. Ini, ikut kia tuhan raya. Baby, wuih. So, nala dia, ayah, gulang masih gilar. सब पानी हो रहा है इतना बारिश हो रहा था मतलब बारिश रुकने का नाम ही नहीं ले रहा है अभी थोड़ा सा रुका है बारिश इसलिए अभी हम जाएगा Okha no Okha guys nih guys mana nih so dia nih dapur anak ke belabu jangan bui kau sih ke mai ke hana hawa ya rena sih hana nih dan nih ni uno hai ses ayo nampui sih dan nama berada ya oleh haba berbari ya Jimmy bye nih ada nggak haba udah tak ada yang mana berarti terus ini aja tempat lisan malah aja ayo na phơi được các bạn đang na hồng lá bánh nọ ô na sát thì dẫn đi chờ na phơi được mustri chẳng hay này machli pakarai mami the colder ayo hab rugan kita mula man mun sebai nih bagi hakang bai man nara kebahanan langsung kau mas Na fैदों आरो ओरैनो दाबो दै राना हानोबो ना मोनगोन ना मोना मोनगोन खोमा दा यालाय माबेसे ना फैयाखै इयाव आयौ फै बेरायनि जोंहा आयु दैयानो मासे गोथौ इयावलाय माबायदि हागोनलै देग्लाय बोसोरनि माने अखायानो बिराद माबालायबाय बे गेजेर ससेयाव बिराद सान्दुं दुंबाय ना हासुनाय नों फैबावद' फै काम जिमे थांसिगोन बियो बाराबाय गिबायदि गावखौ नाहरफिननायखौ फैफाथारगौमोन इयो सिरि दै लोंलायदों ini apa letran दै गोलोंदो ओइ Simia baby sinjana Rokia fitराखै नामा थांदा नोङो थांदा आइ थांबादा थांदा औ बेलाव दं नामा माबायदि साथारो नालाय बिसोरो मुस्रि फोथारावनो आयु दैया बिदि गोथौखा बेलाव दं इयाव आरो फैलायबाय नोङो न'आव थांनाया आंखौ फैनायखौ माबा थांगो सानलायबाय इयो नै थांथ' आं न'आव फैद' फैफिनगोन दे दा आंखौ न'आव थांसिन साननानै थांदों इयो मावजि साला बाय Layar. Bocoran Jipuri जाखादों दासो एसेसो गारदों ना दहायनो गारदों अखाया ओइ माया चुपुं लायदियो दा हाना लांजोब्बाय ना हाना लांजोब्बाय
बिराद आगथिया एबार दुर्गा फुजानि सिगाङावनो बिराद थाबनो हानाय मोनबाय जोंहा माइखौ बियो माबा सरकारनि माइ गायदों होन्दोंमोन ना जोंहा बेनो आरो लबारनो आयु आयु ओरैजाय टेम्पालि गायनायसोमोन खोमा ना इयो हा नों अबेखि गायनायमोन हा आं गायनाया अबेखि दंमोनलाय आं अबेयाव गायनायमोनलाय इयो गोदान गायफिननायसो ना इयो माबानानै इखिनियाव दैजों गुनानै गोदान गायफिननायसोमोन इखिनिया ओमफ्राय उसाव बिदिनो गायखांनाय लोगो लोगो दै देरना होदोंमोन ना इयावहाय बेलेग गायदों माइ बारिया आयु बस्थाखौ मानो गालांखो इयावलाय मोननाय नाखाय जि साफा साफा जादों फिथाइयालाय मोजां मोजां जादों ना हा गुगायानो जेबो सिरियानो बेला माथो सिरियो नों आखाइजों बोबालाय सिरिगोन आरो ओमफ्राय ओरै मावाबा सिरिया होनबाथ' मोजांसो दा सिरियाबालाय मोजां बोथोराथ' बरिया जादों दासो अखाया गाज्रि खालामबाय माने दाबायदि समाव दैफ्रा रानथाबजोबनासो थायो जोंनियाव होमबा माने जि दैयावनो जा माइ हानो गोनां जाबाय नङाबा बेवहाय दैयाव तो 2 मंथ कंप्लीट हो गया है तो इतना जल्दी जल्दी बड़ा हो गया इतना जल्दी जल्दी पक भी गया है अभी काटना पड़ेगा इतना बारिश की वजह से पानी पानी हो रहा है इधर इसीलिए बहुत मतलब काटने के लिए भी टाइम नहीं मिल रहा है आयु होनो थालांबा ये जोंहानि रयो जोसामोन खोमादां नै गोजौ गोजौ जाखादों जोसाना माइब्रा गोजौ गोजौ फिथाइ ओंखारथ'वाखै जेबो ओमफ्राय आगथिया बैखिनियाल' माबा ओंखारग्रोजोब्बाय आरो बामखाया हाब्रु नांजोब्बाय नायलाय नायनो सरा नायलाय गन्थंआव सिन्थाय हाब्रु नांजोब्बाय नै आंनि आथिङा नै इदिनो गाखोबोबाय नै दैयाव सुनांसिगोन ना नङाबा गोब्रै बामनो फै दैयाव दलति नङाबा नोंखौ न'सिङाव हाबनो आं काम गाइस हम अभी मच्छी मारने के लिए जा रहा है इदि नागार हिंदी तो रायलायनो रोंखायानोसै नालाय उल्टां पुल्टां जस्ट टाइम पास इंटरेस्टिंग ना टेम्पली क्या बोलता है तुम हा इंटरेस्ट खालामनो मोनथाराखै गाइस दा साननैसो बरिं ओंखायनो बानानै दंथ'यो आं भिडिअ बानायनायाबो जायाखै मा खालामनो मा मानो जाबाय थायो नालाय ओरैनो दंबाय दङ होमबाबो दिनै न'आव फैबाय नालाय एसे मावनो लुबैदों ओंखायनो दा जिहेतु अखा हाबाय दङ ना ओंखारदों होन्दोंआनो मोनग्रा मोना बेखायनो आंनि ना गुरग्रा जायगायाव ना गुरनो थांदों आङो स' माबोसे मोनगोन नायलांबाय थाबानो जाबाय ना होनो गाइस जेबो नायलांबाय थादो होनब्लालाय जेखायाबो जि गिदिरथार माथो नै मोनग्रा मोना बाथोन जागासे मोनबानो थोबायना टेम्पालियासो गुरगोन दे आं गुरा आं नायनोसो फैदों नै आंनि ना गुरग्रा जायगाया नासो दंना मासो दंब्रा दंना गैया जाखो बेयावलाय हाब गथ'थार खोमा खाथियाव थांनाङा आयु ना गुरनो माखै गुरनो नायानो गथ'थार खोमा खाथियाव दोन गुरला इदिनो मोनगोन आरो मोनबा इदिखायनो माबा लाबा जों मालाबा ना आब' नायजावसा जों गुरबा ना गोरि मोनखायो मालाबा ना गोरिफोर मोनो गोरलै दानि खांबाय गोरलै नालाय थाबायबाय थानानै गला गला जायगायाव
जोंहानि जिमिया बेबि होसिगोन आरो ओंखायनो बिदि दांनानै होबाय थाबाथाय मोजां मोनो आरो ना बिराद मोजां उन्दुयो ओंखायनो दांनानै होबाय थायो आङो खाथियाव फैबाथाय डाइरेक्ट बिदि उन्दुनो होखायो आरो दांजानो लुगैनायानो जा सैतानखा स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेबांसै भिडिअखौ नायना बोरै नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव